काम खाई नहीं दी अब जखन मार्जार जों अंपायै किसे समय नांगमोन जेहेतु जों एमसीसी रिंनाय नांगौ पार्टीनि अब तेरब रिङै रेजोल्यूशन रो पास खालायनाय नांगौ जेहेतु कुनो वालायै इयै जों काग्लायमानि आबा अब कचां कचां एकटा श्रृंखलातै खालायमानिबा कय मास नांखा नाङै उलो आं आंनि नेक्स्ट सिनियरनाव आंबो रिखा आरो तारिख बुथुमनाय नारावनायनि बाक्सा आव हिनै ताबो उको ताय अन्य पार्टी रो बुख्लाय तंखो अबदे जों खाया जों आलादा आलादा जोंनि कैंडिडेट अंथं जोंनि पार्टीनि रिकगनिशन अंथं हिनै अबदे जों खायमानि बख्रे वेरी सिंपल ता किंतु एकटा गणतंत्रनि पार्टी खायनानै अंख्लाय बिनि विभिन्न पेरिफेरियल रुल्स रेगुलेशन दं माने इलेक्शन कमिशन नि अबदे लोग दंगायनो जों किसिसा मारले लायो सत्य कैसे सुंग दंगो जे ओजे ताबुक जे